दिनैहाय 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL नि जानानै खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय आरो खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय जासिबाय जे दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL नि बानजायनायाव मोनसे खौरांगिरि मेल जोङो लिंथुमनो बा लिंथुमदों। बे लिंथुमनायनि गुबै जाहोनानो जागोन जे जोंहा थांनाय 25 आगष्ट 2022 इं अक्ट'खालि चिरां जिल्ला BPF कमिटिया जे जोंनि थाइखाझरा गेवलां फोथाराव मोनसे मबिलाइजेसन मिटिं बिथांमोना लादोंमोन। बे मबिलाइजेसन मिटिंआव जोंनि UPPL नि सायावहाय बा UPPL सरकारनि सायाव गोबां माखासे जोंनि BPF नि दैदेनगिरिफ्रा जोंनि UPPL नि दैदेनगिरिफोरनि सायाव गोबां माखासे बाथ्राफोर बिथांमोनहा बांसावनाय बे बाथ्राखौ जोङो नुनो मोनदों। दा बेनिखायनो बिथांमोन बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो खेंफोरथि होनो थाखाय जों दिनैहाय नैबे जोंनि खौरांगिरि मेल बे मेलखौ जोङो लिंदोङो। दा जोङो दिनैहाय बुंनो हायो जे जोङो दिनैहाय फैयै फैयै जोङो UPPL दोलोआ दासिमाव जोङो 1 बोसोर 6 दान जोङो UPPL नि जे सरकार जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय जे BTR नि जे सरकार बे सरकारा दा सोलिफुगासिनो दङ। आरो जोङो दिनैहाय बुंनांगोन जे जोंनि नैबे समस्थियाव जोङो गोबां माखासे बाथ्राफोर जोङो सिगांसिमाव जोङो रायजोफोरनो खिन्थाबोदों आरो लोगोसे जोंनि बे समस्थियाव जों मा मा मावनो हाखो हादिया बेफोर गासै बाथ्राखौ जोङो थांनाय 30 जुलाइ 2022 मायथाइयाव जों मोनसे खौरांगिरि मेलफोरनि गेजेरजों जोङो फोसावबोदों बा खिन्थाबोदों। दा दिनैनि माखासे खारनफ्रा बेनो जे जोङो दिनैहाय नुदों जे जोंनि गेजेराव गोबां माखासे जोङो माखासे बुंनो जोङो सिगांदों जे थांनाय जे 25 आगष्टखालि जे जोंनि मोनसे समनि BTC नि जोंहा लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा जोंनि UPPL दोलोनि सायाव बा जोंनि BTR सरकारनि सायाव गोबां माखासे बिथाङा एलिगेसन लाबोनायखौ जों नुदों। जे बाहाय जोङो बुंनो हायो दिनै जोंनि सरकारनि सायाव जे UPPL नियाल' मोनगोन BPF आ मोना बेबादि होनलायनाय जों खोनादों। थामहिनबा दानि जिखिनि PMAY जि न' बे न'खौ UPPL आव थायोब्लाल' न'खौ मोनगोन, UPPL आव थायाबा न'खौ मोना बेबादि होननाय जोङो खोनादों आरो नुनो मोनदों। आरो लोगोसे UPPL आव थायाब्ला बा UPPL हान्जायाव थायाब्ला जे न'खौ दाननाय जागोन बेबादि होननायखौ जोङो नुनो मोनदों। लोगोसेयैनो जोंहा UPPL हान्जायाव थायाब्ला अरुनदय स्किमखौबो दाननाय जागोन बेबादि होननायखौ जों खोनादों। दा बेनिखायनो जोङो बेखौ खेंफोरथि होनो लुबैदों जे दासिमाव जोङो UPPL दोलोआ बा जोंनि BTR नि सरकारा रावखौबो जों माइगाव जुजाय खालामनाय बेखिनिखौ जोङो खालामाखै। दा जोङो दिनैहाय नुनो मोनदों जे थांनाय समाव जे BPF नि सरकाराव नांगोलनि सरकाराव गोबां माखासे बेबादि एलिगेसन लाबोनायखौ जों नुदों जे PCDR आव थानाय मानसिनो खुनु न' होनो मोना, जे FC आव थानाय मानसिनो खुनु न' होनो मोना, जे WP आव थानाय मानसिनो खुनु न' होनो मोना, जे UPPL आव थानाय सुबुंनो न' होनो मोना बेबादि होननानै गोबां मानसिनि न'खौ दाननायखौ जों नुदों। आरो बेबादिनो गोबां माखासे जाख्ल'नाय बेखिनिखौबो जोङो नुबोदों। आरो दिनैहाय जोङो बुंनो हायो जे थांनाय 17 बोसोराव जोंनि नैबे समस्थियाव 14 नं चिरां दुवार समस्थियाव खाम्फा बरगयारिनि समस्थियाव जोङो गोबां माखासे बेबादि जायफ्रा न' मोनदोंमोन बे न' मोननायखौ दासिमबो मावफुंनानै होनायखौ जों नुवाखै। दा बिदिन्थि महरै जों होनो हायो जे जोंहा खुंग्रिं VCDC नि सिङाव थानाय श्रीमति माइनावस्रि बसुमतारी बिथाङा भुरखजुबारिनि बिथांनि न'आ 2015निफ्राय 2016 मायथाइनि गेजेराव जादोंमोन, नाथाय दासिमाव लुफुंजायाखै। आरो बिदिनो जोंहा अमासि बसुमतारी भुरखजुबारि या 2015निफ्राय 2016 बे खुंग्रिं VCDC नि। जे बाहाय दंबावो जोंहा गुबलां बसुमतारी भुरखजुबारि बेयो खुंग्रिं VCDC नि। जे थरलि नार्जारि बिथाङा नर्थ खजुबारि बिथाङा खुंग्रिं VCDC नि। अजय मुसाहारि दै गुदुं बियो खुंग्रिं VCDC नि। बिनद बसुमतारी सानाबारि बिथाङा खुंग्रिं VCDC नि। सुरेन बसुमतारी बिथाङा सिथुनागुरि खुंग्रिं VCDC नि। जे सिलियास हाजदा खान्थालमारि बिथाङा रुनिखाथा VCDC नि। धल बाहादुर थुख्रि बस्थि बिथाङा हाथिसार VCDC नि। मनि दाहाल। 2 नं मैनागुरि बिथाङा हाथिसार बिसिडिसिनि, बदु नार्जारि लावख्रिगुरि बिथाङा हाथिसार बिसिडिसिनि, फागु नार्जारि फाथैबारि बिथाङा हाथिसार बिसिडिसिनि। आरो जोंहा दंबावो, जोंहा बाहाय दङ बुधबार नार्जारि, बिथाङा फाथैबारिनि हाथिसार बिसिडिसि। लोगोसेनो जोंहा मार्सिल बसुमतारि बिथाङा 4 नं उदालगुरि सान्थिपुर बिसिडिसि, खदाल बसुमतारि सिमलागुरि फरेस्ट भिलेज बिथाङा सान्थिपुर बिसिडिसिनि, बिमला दैमारि 4 नं उदालगुरि बिथाङा सान्थिपुर बिसिडिसिनि, रदन मुर्मु 2 नं आइफवालि देवस्रि बिसिडिसि, दुखु किस्कु महनपुर देवस्रि बिसिडिसि, टेरेसा हेम्ब्रम 2 नं देवस्रि बिसिडिसि। आरो गोबां बेबादि न' लुफुंजायै मानसिफ्रा जोंनाव गसर होफैबाय थादों। दा बेनिखायनो बैफोर न'आ मानो लुफुंजादिया, बैफोर न'खौ मानो लुफुंनानै होदिया, दा नासयग्राया सोर, सोबख्र'ग्राया सोर, बेखौ जों दिनैहाय नुनो मोनो। दा बेखायनो जोङो खावलायगोन, दा सरकारा बिनि सायाव थाबैनो बिफानारि एक्सन लानांगौ आरो बिनि जेखिनि आद्रा जानानै थानाय न' बे न'खौ थाबैनो लुफुंनायनि बेबस्थाखौ जाहाथे खालामनानै होयो, बेखिनिखौ जों खावलायगोन। आरो जों दिनैहाय नुदों जे जोङो दा अरुण'दय स्किमा जोङो रावखौबो माइ गाज्रि खालामाखै, जे दिनैहाय जोङो नुनो मोनदों साफ्रोमबो बाहाय जोंनि गोरिब सुबुंफ्रा जायफ्रा क्राइटेरियाजों गोरोबदों बिथांमोनहानो दा अरुण'दय स्किमखौ मोनगासिनो दङ। आरो जों बाहाय खुनु UPPL आल' लानाय, सोरनोबा BPF नो होआखै, बेबादि जोङो खुनु पद्धति जों खालामनो हाया आरो खालामनायबो नङा। दा बेखौ जोङो खावलायगोन। आरो दिनैहाय जोङो नुदों जे जोंनि नैबे ओनसोलाव बा जोंनि नैबे 14 नं चिरां दुवार समस्थियाव जे खाम्फा बरगयारि जे बुंदों जे UPPL नि मानसियाल' न'खौ मोनगासिनो दङ, BPF नि मानसिया न'खौ मोनाखै होननानै बिथाङा जोंखौ बुंनायखौ जों नुदों। दा बाहाय जोङो फोरमायनो लुबैदों जे दानि नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थियाव जोंहा 60% BPF नि मानसियानो दा कासा हाउसखौ मोननो थांगासिनो दङ। दा बिथांमोननि गेजेराव जोङो फर एग्जाम्पल जों होनो लुबैदों, दिनैहाय जोङो नुगोन उपेन बसुमतारी बिथाङा दुनाबारिनि एक्स मेम्बारमोन, बिथाङाबो मोननानै दङ आरो बिथांनि न'खौ दा मावगासिनो दङ। आरो जोंहा बिजय ब्रह्म रुनिखाथा, बिथाङा रुनिखाथा प्राइमारि कमिटि BPF इयुथ सेलनि सेक्रेटारि, बिथांनि न'आबो दा लुजागासिनो दङ। आरो जोङो सतिश टुडु पुर्ब बासबारि, बिथाङा आस्राबारि प्राइमारि कमिटि BPF नि सेक्रेटारि, बिथांनि न'आबो दा लुजागासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो जोंहा तुलाराम नार्जारि नर्थ थाइखा नर्थ सालबारि, बिथाङाबो एक्स मेम्बार, बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। लेम्बु बसुमतारी बिरेंसुगुरि, बिथाङाबो एक्स मेम्बार, बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। आरो जोंहा दङ खाम्फा बसुमतारी सान्थिपुर, बिथाङाबो एक्स मेम्बार, बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। आरो जोंहा बिरखां मुसाहारि लावख्रिगुरि, बिथाङा BPF नि सासे हार्डकर वार्कार, बिथांनि न'आबो दिनै लुजागासिनो दङ। आरो बेबायदिनो जोंहा शिबलाल हेम्ब्रम रायपुरनि, बिथाङा देवस्रिनि, बिथाङाबो सासे BPF नि हार्डकर वार्कार, बिथांनि न'आबो दा लुजागासिनो दङ। आरो जों दिनैहाय बुंगोन सान्ति मगर, बिथाङा देवस्रिनि, बिथाङाबो सासे BPF नि हार्डकर वार्कार आरो बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो बुंगोन बुलिन राय बर्मनपारानि, दा बिथाङा देवस्रिनि, बिथाङाबो सासे मोनसे समनि देवस्रि बिसिडिसिनि एक्स मेम्बार, दा बिथांनि न'आबो लुजागासिनो दङ। आरो जोंहा सन्जय राभा सिमलगुरि हाथिसार, दा बिथांनि न'आबो दिनै लुजागासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो लहेन्द्र बसुमतारी 2 नं सालबारि, बिथाङाबो मोनसे समनि बिसिडिसिनि सोद्रोमा, दा बिथांमोननि न'आबो दिनै लुजागासिनो दङ। दा बिदिब्ला खाम्फा बरगयारि बिथाङा बुंनाया सैथो ना नैबे न' मोननो थांनाय मानसिफ्रा दिनै सैथो जानो हागौ? दा आरो बेबायदिनो गोबां मानसिया दिनै नैबे जोंनि सरखारनि दिनाव PMAY कासा हाउस जे न' मोननाय, बे न' मोननाया दिनै जागासिनो दङ। आरो जों आसा खालामनो हायो जाहाथे बयबो जायफ्रा मोननांगौ बिथांमोना जाहाथे मोननो हायो। आरो जों मिजिं खालामगोन 2011आव जेरैबायदि इक'नमिक सेन्सासनि गेजेरजों फैनाय बे न'आ जाहाथे साफ्रोमबो मानसियानो जाहाथे मोनो। बाहाय खुनु रावखौबो जों पलिटिकेल खालामनायनि बाथ्रा गैया, पलिटिक्स खालामनायनि बाथ्रा गैया। आरो जों खावलायगोन जाहाथे बयबो मानसियानो न'खौ जाहाथे मोननानै गोजोन मोनसे न'खरखौ जाहाथे दानो हायो, जों बेखौ लुबैयो, बे मोनसे। आरो जों दिनैहाय बुंनो हायो जे जोंहा थांनाय समावहाय जोंहा नैबे थाइखाझरायाव जे जानाय जे हाबाफारि, बे हाबाफारि जा रबिराम नार्जारि बिथाङा जोंनि UPPL दोलोनि सायाव बिथाङा बुंदों जे फैगौ 5 बोसोरनि उनाव UPPL दोलोआ थानाय नंलिया, बेबादि होननानै बुंदों। दा जोङो रबिराम नार्जारिखौ सोंनो लुबैगोन जे रबिराम नार्जारिया बबेनि महाज्यतिषि जाखो आरो BTR नि नस्ट्रदमास साननानै लादों ना मादों रबिराम नार्जारिया? जों बेखौसो बुंगोन। आरो जोङो दिनैहाय बुंगोन जे बिपिएफ दोलोआ 5 बोसोरनि उनाव जोबस्रांसिगोन, जों बेखौसो बुंनो हायो दा। आरो बिनि बिदिन्थिया दिनैहाय बिपिएफनि गोबां माखासे नेताफ्रा, दैदेनगिरिफ्रा जोंनि इउपिपिएलआव बा गुबुन दोलोआव हाबनायखौ जों दिनै नुबाय थादों। बिदिन्थि महरै जोंहा रेवरिवानि बाथ्रा, धनन्जय, राजिब, प्रभात, सावरायग्रा कमल सिं, सन्दीप, प्रबिन आरो गोबां दैदेनगिरिफ्रा जोंनि इउपिपिएलआव बा गुबुन दोलोआव हाबनायखौ जों नुबाय थादों। आरो जों दिनैहाय बुंनो हायो, जोंनि चिरां जिल्लानि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा, जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थिनि जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जोंनि इउपिपिएल हाबनायनि थाखाय बिथांमोना जोंजों सोमोन्दो खालामगासिनो दङ। आरो जों आसा खालामनो हायो, बिथांमोना थाबैनो जोंनि दोलोआव हाबगोन, बेखौ जों बुंनो हायो। दा बेनिखायनो जोङो खावलायदों, बेनिखायनो जोङो मिजिं खालामगोन आरो जोङो बेखौनो बुंनो लुबैगोन जे जोंहा खाम्फा बरगयारि बिथाङा जे दाख्लैहाय बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंदों जे मास्टार सासेबो होनो हालाब्ला जोंनो मानोथ' नांबावगौ बिटिआरखौलाय, बिदि होननानै बुंदों। दा जोङो बेखौनो फोरमायगोन जे जोंनि बिटिआर सरकाराव दासिमाव जोंहा गोबां जोंनि फोरोंगिरिफोरनो जोङो एपइन्टमेन्ट लेटार जोङो राननानै होनायखौ जों नुदों। आरो दिनैहाय जों बुंनो हायो, 8 फेब्रुवारि 2021 मायथाइयाव 2160 जोंनि फोरोंगिरिफोरनो बिटिआरनि सिङाव बेबादि मोनसे साख्रिनि जे बिलाइ, थिसनथाइ जे बिलाइ, बेखौ राननानै होनायखौ जों नुबाय। आरो थांनाय 15 जुलाइ 2022 मायथाइयाव जोंनि थांनाय 1999 मायथाइयाव जे फोरोंगिरि मावबोनाय, दा बिथांमोननो गासै 302 फोरोंगिरिफोरनो जोंहा नोङो एपइन्टमेन्ट लेटारखौ राननायखौ जों नुदों। आरो लोगोसेनो जोंहा 1 एप्रिल 2022 बे अक्ट'खालि जोंनि बिटिआरनि जोंहा गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिथांनि गोबां इएम बिथांमोनहा, मावफुं सोद्रोमा बिथांमोनहा गासै 83 जोंहा फोरोंगिरिफोरनो, सोरबा प्रिन्सिपाल, सोरबा भाइस प्रिन्सिपाल, सोरबा प्रफेसार, दा बिथांमोननो बेबादि एपइन्टमेन्ट लेटार राननायखौ जों नुदों। अब्ला जोङो बेखौनो बुंगोन नामा जे बिटिआर सरकारा दासिमबो जेबो होनो हायाखै बा एपइन्टमेन्ट लेटार होनो हायाखै? निस्सय जों दा बेनो प्रमान होननानै जों सानो। आरो जों मिजिं खालामगोन, जोङो खावलायगोन, जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाया निस्सय जोंनि नैबे जेसेबां दिन जोंनि बिटिआर सरकारा थागोन, जेसेबां दिन गोबां जोंनि जौगानायनि फारसे गोबां माखासे साख्रियाव थिसननायनि जे बेबस्था, बे निस्सय जालांगोन, बेखौ जोङो मिजिं खालामदों। आङो दिनैहाय नैबे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जोंनि मोनसे समनि बिटिसिनि लेङाइ मावफुं सोद्रोमा बिथांखौ आङो माखासे बाथ्रा सोंनो लुबैदों जे 17 बोसोराव नोंथाङा बिटिसिनि इएम जाबोदों, नोंथाङा बिटिसिनि गाहाय लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा जाबोदों। दा बे जाबोनाय समाव नैबे समस्थियाव नोंथाङा मा मा मावलांनो हाखो, आं बेखौ दिनै मिथिनो लुबैगोन। जे आङो बाहाय सोंनो लुबैगोन जे गावनि बिफानि मुङाव दोननाय सबाराम बरगयारि फरायसालिमाखौ मानोथ' सरकारि खालामलांनो हादिया? 17 बोसोराव मानो खालामलांनो हादिया? नाथाय जोंनि बिटिआर सरकारा, जोंनि इउपिपिएल सरकारा बेखौ सरकारि खालामनायनि थाखाय दा खामानिया सोलिगासिनो दङ। 2 नम्बर, रुनिखाथा गोजौ फरायसालिखौ मानोथो गोजौसिन फरायसालियाव सरकारि खालामलांनो हादिया? नाथाय जोंनि इउपिपिएल सरकारा, प्रमद बर' दैदेननाय सरकारा दाख्लैहाय रुनिखाथा गोजौ फरायसालिखौ रुनिखाथा हायार सेकेण्डारियाव जोङो दिनै मोननो हाबाय। बे जोंनि इउपिपिएल सरकारनि खामानि मावनाय जाखोना जादिया, आं बेखौ सोंनो लुबैदों। आरो आङो 3 नम्बराव सोंनो लुबैदों, दैमालु गोजौ फरायसालि आरो बर' हिनजावसा गोजौ फरायसालिखौ 17 बोसोराव नोंथाङा मानो सरकारि खालामलांनो हादिया? नाथाय बे फरायसालिखौ दिनैहाय जोंनि बिटिआर सरकारा, प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो, सरकारि खालामनो दिनै नाजागासिनो दङ। आरो दिनै नङा बेयो गाबोन माबा मोनसे जागोन, बेखौ जों मिजिं खालामनो हायो। आरो आङो 4 नम्बराव सोंनो लुबैदों जे रुनिखाथा जौगाखां खोन्दो आरो रुनिखाथा 30था बिसिना थानाय देहा फाहामसालिखौ नोंथाङा मानो सरकारि खालामलांनो हादिया? आरो दिनैहाय जोंनि बिटिआर सरकारा बिनि थाखाय दिनै जोङो रुनिखाथा जौगाखां खोन्दो बेखौ खामानि मावगासिनो दङ। आरो रुनिखाथायाव थानाय 30था बिसिना थानाय जे देहा फाहामसालि, बेखौ जोङो डक्टर थिसननायनि थाखाय, नार्स थिसननायनि थाखाय बे खामानिया दा सोलिगासिनो दङ। आरो बेखौ जोंनि समाव जों बेखौ मावफुंनानै होगोन, बे मोनसे। आरो जोंहा 5 नम्बराव दङ, क'क्राझाराव थानाय एसबिआइ रुनिखाथा ब्रान्सखौ मानोथो नोंथाङा रुनिखाथायाव लाबोफिननो हादिया? 17 बोसोराव नोंथाङा मानो लाबोफिननो हादिया? खिन्थु जोङो नैबे देर बोसोराव जोंनि इउपिपिएल सरकारनि नाजानायाव, प्रमद बर'नि नाजानायाव जोङो रुनिखाथायाव थानाय एसबिआइ। ब्रान्सखौ जोङो रुनिखाथा बाजार ब्रान्स महरै जोङो गोदानै जोङो थिसननानै दाख्लै 4 जुनाव जों बेखौ बेखेवनाय जाबाय। आरो नोंथाङा बुंगोन नामा बियो आं लाबोनाय? खिन्थु जोङो बुंगोन नोंथाङा 17 बोसोराव बिनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै, जेबो पलिसि गैया। खिन्थु पलिसि गैयिनि थाखायनो नोंथाङा बे खामानिखौ मावनानै होनो हायाखै। आरो जों दिनै बुंगोन जे जोङो बेखौ 1.5 बोसोरनि गेजेरावनो जोङो जोंनि बिटिआरनि चिफ बिथांनिफ्राय जों लिरनाय लादों, जोंनि आसामनि मन्त्रि, गार्जियन मन्त्रि जोंहा उरखाव गोरा ब्रह्म बिथांनिफ्राय जों लिरनाय लादों, आरो जोंनि 31 नं सिले समाजनि एमएलए जयन्त बसुमतारीनि लिरनाय मोननायनि गेजेरजों जोङो जोंनि रिजनेल जे मेनेजार बिथांखौ खावलायनानै जोङो बे रुनिखाथा बाजार ब्रान्सखौ दिनै जोङो लाबोफिननो हादों। आरो दिनैहाय जथेस्थ' बे बाजार ब्रान्सनि गेजेरजों बे ओनसोलाव थानाय गोबां जोंनि नोगोरारिफ्रा गोबां जेंनानिफ्राय दिनै उदाङाव फैगासिनो दङ, बेखौ जों बुंनो हायो। आरो जोङो बुंगोन 6 नम्बराव रुनिखाथा हाथाइखौ नोंथाङा मानो टाउन खालामनो हादिया? नोंथाङा सासे शक्तिसालि बिटिआरनि गावखौनो बिराद गोरों बिटिआरनि सासे गोख्रों दैदेनगिरि होननानै लानो नागिरो, नाथाय नोंथाङा बे समावहाय रुनिखाथा हाथाइखौ मानो टाउन खालामनो हादिया? गुबुन गुबुन जायगाखौ खालामनायखौ जों नुदों, रुनिखाथाखौ नोंथाङा मानो खालामनो हादिया? नाथाय जोंनि बिटिआरनि सरकाराव जों बेखौ दा बावैनो जोंनि सरकारनि गेजेरजों जों बेखौ टाउन खालामनायनि जे हाबाफारि बे सोलिगासिनो दङ, जों बेखौ रोखायै बुंनो हायो बे। आरो जोङो दिनैहाय बुंगोन, जों दिनैहाय खावलायगोन जे मैयाहाय जोंहा आस्राबारि प्राइमारि बिपिएफनि जे दैदेनगिरि जा सुजुखां बसुमतारी मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों जे जोंनि नैबे 14 नं चिरां दुवार समस्थियाव सासेबो मोजां मानसि गैयानो, गोरों मानसि गैयानो। दा बियो खोब लाजिथाव आरो खोब दुखुनांथाव होननानै जों बुंगोन। आरो बिदिन्थि महरै जोङो दिनै बुंनो हायो जे जोंनि नैबे 14 नं चिरां दुवार समस्थियाव दिनै बिपिएफनि मोनफ्रोमबो इलेकसनाव एमपिआनो जा, एमएलएआनो जा बा बिटिसिनि इलेकसनानो जा, दिनैसिमबो खनसेबो देरहाफेरनायखौ जों नुवाखै। अब्ला बे समस्थियाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मोजां गैया होननायनि प्रमाना बेनो जागोन नामा? आरो जोंथ' दिनै बुंनो हायो, दा रायजो राजाया जोंखौ मोजां मोननायनि थाखायनो दिनै जोङो मोनफ्रोमबो बिसायख'थियाव जों देरहाबोबाय थानो हादों, नङा होमबा? जों बेखौ दिनै बुंनो हायो। आरो बेखायनो जों खावलायगोन जाहाथे खुनु रायजो राजाफ्रा गोरोन्थि बुजिनो नाङा। जोङो निस्सय जोंनि बिटिआर सरकारा जों जेरैबायदि सिमां नुदों, 5 बोसोर, 10 बोसोर, 15 बोसोर, 20 बोसोर, 30 बोसोर बेबादि सोलिनायनि थाखाय जों दिनै सिमां नुदों, आरो बे सिमांखौ जों मोगथां महर होनो थाखाय जों आवगायगासिनो दङ। आं दिनैहाय नैबे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंहा थांनाय 17 बोसोराव जोंनि नैबे समस्थियाव जा इएम जाबोनाय, डिपुटि चिफ जाबोनाय जा खाम्फा बरगयारि बिथाङा नैबे समस्थिखौ जेरैबायदि लुखांनांगौमोन बेबायदि लुखांनो हायाखै, आरो गोबां कारापसन जादों, बेखौ जों दिनैहाय बुंनो हायो। आरो जों दिनैहाय बुंगोन जे जोंहा construction of community hall at Ranipur, shifting at Thaikajora near Raino Sporting Club cum library। दिनैहाय बे लुनाय खामानिया दिनै पेन्डिं थादों, दिनै लुफुंनो हायाखै। मानो लुफुंनो हादिया? दा बिनि सायाव जोंहा गोख्रों मोनसे नोजोरखौ जों लागासिनो दङ, आरो थाबैनो बे मानो लुफुंनो हायाखै बिनि बिजिरनायखौ जों निस्सय लुबैगोन। आरो लोगोसे जोंहा दा नैबे रुनिखाथा बाजारनिफ्राय, दनटकनिफ्राय रुनिखाथा डेभेलपमेन्ट ब्लकसिम थांनाय जे सिसि ब्लक, बे ब्लकनि खामानियाबो दिनै जाफुंनायखौ जों नुवाखिसै। आरो दिनैहाय जोङो बुंगोन जे नैबे बुहुर ब्रिजनिफ्राय खुंग्रिं PMAYG बेसिम थांनाय जे लामा, बे लामाया 2014, 2015आवनो जादोंमोन, नाथाय बे लामाखौ बिथांमोना मावफुंनो हायाखिसै। आरो जों दिनैहाय बुंनो हायो जे जोंहा हाथिसेराव मोनसे गेस्ट हाउस बानायदोंमोन, बे गेस्ट हाउसखौबो बिथांमोना बानायनो हायाखै। आरो गोबां बेबादि जाख्ल'नाय जोंनि आखायाव दिनै थथ्य दङ। आरो जोङो खावलायगोन जाहाथे बे जाख्ल'नाया मानो जानो हाखो, माबोरै जानो हाखो, दा बिनि फिननायखौ जों लुबैगोन। दा बेनिखायनो जों आसा खालामगोन, जोङो खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि सरकाराव खुनु फोरदै जाख्ल'नायखौ जों खालामनायखौ जोङो लुबैयाखै, आरो जों मोजाङैनो जोंनि बे सरकारखौ जों लांनो थाखाय नाजागोन। आरो दिनैहाय जोङो नैबे न' लुनायनि बिथिङाव जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो न'खर न'खर थांनानै जोङो सुलु लानाय, नायनाय, माबायदि मावदों, माबायदि मावाखै, बे खामानिया सोलिगासिनो दङ। आरो जोङो नोंथांमोना बुंनो हागोन जेब्ला बे न'आ जाफुङा, जेब्ला जाफुङा नोंथांमोना बुंनो हागोन। आरो जोङो जेब्लासिम जाफुङा बे न'नि थाखाय जों जेब्लाबो खामानिखौ मावनो थाखाय जोङो थियारि।